थोंमुंनि हाबारो बेलाइखे कुंजुजानाय कक तै तंथुमनानि कक तुमा पीए प्रसन्जित देबबर्मा जमुना देबबर्मा अरबिंद देबबर्मा तै सत्यजित देबबर्मा संनि नाहारमुं बाय तै फोरोंमुं बाय जिस्नि बिसि खबजाक बुकुक संनि स्टेट लेवल काबाडि थोंमुं चेम्पियनशिप बादायै गोप्लायंगै फायखा बरकनि बिसिंगो खरक तामखे नेशनल लेवल थुंगै बादायनानि बागै चंजाखा खुवाई डिस्ट्रिक्ट चाम्पावारनि काबाडि थुंनाय बदल रक तै फाइनै बुस्कांनि साल रगो हास्तेनो कारिबो हाक्ता रगो थांगै थुंनानि बागै चाइतोगै दंगो हास्तेनि मुंनो कुजुख्लायनानि बागै जखनते जों फार्स्ट जों साउथ बाय थांमानि परे हंखाय जों साउथ बाय जिदिखा जिदि मानि परे हंखा आं आसा खायगा जायरा रंना आं साहस रिखा जों जेसाखाय पान चेम्पियन माननायनो काहामखाय थंदि ता गाब्रिदि गाब्रिनानि कुन दरकार गरै हंखाय तै चिनि खुवाई डिस्ट्रिक्टनि चिनि स्पोर्ट्स अफिसार एसिस्टेंट डायरेक्टर ओ सार बचिनि माने जों बाय बाक्सानो सातमं बातै मानजागै बेलायखाय परिश्रम खालायखा अक्लान्त परिश्रम खायखा ते सेंट्रल अफिसियेल थानाय सार संरग जोंनो जत्त चुबाचु खायमानि बागै शुधु आं सिमिया माने जत्त आजागा चुबाचु खायमानि बागै जोंनि जिबतेबो साहस मानखा आं चेराय रंनो बतेबो साहस रिनानि इंको मानखा चेराय रक साव मेम जों जिदिनो जिदिवो नरक जे साखाय पानो जिदिवो तावाना दि बखानो सिमि जों कतर खालायै जों मा थांनाय अबो हाय खालाय आं बरंनो मा बुजखा बबाहाय जोंजाल रक फायका कोनो अबाहाय लुमानि सागरक सामानि अबरहाय पदांखा जोंजाल तो आबो किसा खायसे नायनो तांगै हिंदी एकटा टीम बाय थांमानि परे हंखाय तो आबो किसा मिसा फायो बाक्सानिबा यासि दुखुमानखा बाक्सानिबा याकुं दुखुमानखा हंगा आजागा मेडिकल टीम तंगो संगे संगे ना आं बरंनो मेडिकल टीम रगो तलांगै माने मेडिकल नि बुटुई बुटुई व्यवस्था दं अबरक आं बरंनो मांगखा बिथिरक मा रिरिखा माने अनेक किसु बरंनो आं कवै जेता बरं मेडिकल टीम जा नांमानि बरक बरिखा माने तामिहि सानानि थुना चानानि तो आबो तो बर नंनकनि हायबांनाय समय मतो आसो थुनानि चानानि अंकं याफानो तो फानो बरबो चेष्टा खायमानि बागैनो अबो हाय खालायै अंगखा जों जिदिवै फायखा अ जे थं जे तिनि थंलाय मानि अबनि मेन बबाहाय मुं रक दं अबनि जे तिनि खायसे सिनि मुं ताम सिनि मुं अब तामो सिनि मुं जे थंमानि काबाडि काबाडि ताम अब कि नेशनल बा स्टेटनि स्टेट लेवल ओंखाय तिनि साबो फास ओंखा फास ओंखाय सिनि खुवाई डिस्ट्रिक्टनि नो फास ओंखा चेम्पियन ओंखा ओंखाय बयस रक ओंखाय ब्रके रानार्स आप ओंखा आंनि बुंखाय जमुना देबबर्मा आं ओ खुवाई भारत सदर कोचिं सेन्टार न दंगो जों चिनि कोचिं सेन्टार जों 4 जन दंगो चिनि प्रसन्जित सार दंगो अरबिंद सार दंगो तै सन्जित सार दंगो जों खरक बुरै माने जों खरक बुरै न जतन डाइरेक्शन दिमा बाय बागै न सुदु आनि साइचुं बाया जों जत न मिलिवै जों अब हायखाय जेराय रंनो बिनि थाइसा खालायै जों अब हाय खालायै बरंनो जों मापलाय तंथक्का अ फुरंमानि बिसिं दै दाबो तै बसाकाव चेर रंनो कारिना मुसु मान इमां रक्तो तं इमां तंगो जों बेलाय इमां तंगो चिनि जेराय रंनो जों दाबो स्टेट लेवलनि जों नेशनल लेवल तलां माखा नेशनल लेवलनि इंटरनेशनल दा तलां मानो जों अब हाय माने चेष्टा नाहार तंगो माने जों जे फोरोंमा हायनो बरकबो माने चिनि कखनो माने उइ चले मा बागैनो बरकबो उसुक कुचुको कावो Tong o borok no borok kapai mani Malay hambay sini media pati rong bay tiri oro jorao malay mani sini Bharat Sadar 12 class ni urungnogo tini o janor malay mani khobui ani khakubur hambay janogo jodai media pati rong je chini oro 4 jon pie je khela dula khairi ton mani pi borok angka 4 jon prosenji sar tongo Oribindu sar tongo Jamuna Madam tongo tega Sanjit sar tongo boroni sojute gore cherai rok 7 jon cherai rok sojitong phaika kono kokthi district thangi kabaddi koplai ingi phaika abura ani kha belai hambai janu borongno tei next generation ro borok tebo koplai thung tebo sojite kai mane kheladula khaitong বড় সময় মাই অখিমা জরা মুচাইয়া বদা বদে বাজার সদর নাহারে বড় টিফিন মা খেলাইও আসুকে বড় পরিশ্রম খাইয়ে তিনি জিদি ফাইকা কোনো সময় বড় টিব মানিয়া আব হাই জরাব তমা দিন তমবংনি বড় আসুকাই হাজার সাম্পা কেউ জানকে বা হাজারনি বংনো বাইট নাহারে বংনো ও কুচিংগো মাতুও বড় অত্যন্ত বড় পরিশ্রম খাইকা ও খেলাধুলান বাগৈ
এই তম সানানে ওর মানে ও জায়গা কোপলাইন গই তেবো হাই লেভেল কোপলাইন থুং आं सामाखै हाय बरक तेबो इंटरनेशनल नेशनल या इंटरनेशनल थांतुं काहामुं थुं तेबो बरक खेला दुला सहयोगिता खायतुं आबोना आनि कयमुं बरक न संसारखायनि निसिना आनि सिनिमुं अंखा आं SMC कमिटिनि एकजन सदस्य आनि मुं अंखा चिरन कुमार देव ब्रह्मा 어, 암천에 보면 आमचानि आं SMC कमिटिनि सदस्य भारत